Hey guys, welcome to my Omar Raja Fan YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे Omar Raja Fan YouTube channel बरायहरनाय थाबाय। माइ जागासिनो मैदेरा बेल' नङा दंबावो आरो साल बागान सिङाव दङ ओंखारजोबाखै 40 दानबो बारा दं लोगोफोर दाहाय ओंखारजोबबा देखायगोन आङो नोंथांमोना नायलांबायल' था। लोगोफोर माइ नायनो फैदों आङो दायो माइया दंना गैला मैदेर आगान गोजा लोगोफोर गासिबो जाजोबनाय नाय लोगोफोर माइयानो गैला गासिबो सेस होख्लायजोबखाबाय मैदेर खिया नै लोगोफोर गासिबो जाग्लिजोबनाय हाया बेयाव बिगाथाम दंमोन जोंहाना देग्लाय गैया मोननाय नंला माइखौनो बस्थानैसोल' मोनगोन। जानो हानायखौ जाबाय जानो हायिखौ बेबायदि नुवाखै अरथ' गासिबो गालांजोब्बाय गासिबो अरथ'नाय गोजा बेयावबो आरो गासिबो अरथ'जोब